자, 그리고 이거 스테이크랑 먹으면 살면 이렇게. 나보다 그 എന്താറാശേ അവിടെ കുഫിച്ചെണ്ണങ്ങ് 빠져 이미 손으로 오르셨나 네 എന്നിട്ട്
जोफ्रानै थेंक इउ लाइक होबाय दे आनै अके गोजोननाय थाबाय दासो होदों नामा आङो बारा गोबाव जायाखै आं कुसुम जगयना बाय थेंक इउ जाखांबाय नामा आनै ओंखाम जाखांखो ना माखो आनै मा होनदों आनै मोजां नामा औ मोजांथ'आनो दासान्दि माबा आंनासो बेग थांलाय लांबाय मायाव नाङो आखायाबो मोजाङानो जाखांबाय ना मा जायाखै गोजांबाय माथो थान्दा लागिसै बेखौबो सार्स होना दोनखायाबा दा मैया माने जोबना थाजोबलायगोन दिनै मोनायाव जोबना थाजोबगोन आंना दमासिनो सार्सआनो कुसुमन थेंक इउ गंसे आखाइ नांफ्लांदों बोरैबा एलबि होनाया नुवाखै मायावबा नांलायबाय थोद जानाय नङालै गोजानाव दोनखानांगोनलै दा नेटआबो नांनाय नङालाय ओमफ्राय गेव थंगाला बांगालासो मोनलायलांबाय आखाइखौनो बेखौ मालाय बोखारनो हायोलै मासदिनि
जारलासो हायनो एलाय जाहांलायबाय दाथ' गल गल जालायगोन बे इमारजेन्सि माबा वारनिं माबा होहांलायबाय दा on thank you Soprano is on. Kursun on. Mam जाबायना जायाखैना एलबिखौनो बुंबावाखै नों दाबो सोर सोर दंब्रा कमेन्ट बरा कम्पानिसो जालायगोन बे बाराबा थालांला बायसैलाय ओमफ्राय मा मायाव नांखोलै रा थोस खाजोरसो मोनलायलाङोलै मेगन बेखेवाब्लाबो नुयो आं नोंनि आयना महर आयदै
मानैल'सै माथो। On. Thank you.
आं उन्दुनोसै दे अके अके लाइक होबाय दासो अके थेंक इउ
Aje ajali oncana. Nina saçlı çıkarcı bu. Baik menagih orang dan thank you saya menagih semua. Takai ang jalalai dia masalah deh pernah dia tangkap sama dia tu deh dia pernah dia sama. Rohan dia bertanya kia bola.
अभी मैं मा होनो आपसे गुस्सा हो आप कैमरा ऑफ कर देता हूँ अच्छा ओके ओके अभी नहीं करेगा अभी नहीं करेगा बात करो Kak Iman ada sama Ambar Thank you Iman ada Sana Thank you Iman ada Jom ada sama Ambar Iman ada Ambar Badan yang sengaja di mana dari tapi ada masa ada ma majeng sila kangkeun neng sila kangkeun neng halai bare ओंख्रियाथ' खुमब्रा दाउ ना दालि ओमफ्राय सिंखावरि बाथोनमोन जों सथिमा जोंहा आगै ओरैनो जोंहा जोंनि आगै इमेन आगै फैयाबा गोसो मोजां मोना बे फैजानो लुगैयो आं जोंनि आगै फैयाबा बोरैबा मोनलायो आरो फैजानो लुगैयो आथसा मानो फैदियाबा माबाखौ आं मनजखौ जि फैगोन आसा खालामदोंमोनबा फैबा हामथारगौमोन ना बा रायलायथारगौमोन आं फैदों मानो फैयाखै दे आंनाव मनज आगै आंनि दिउ नायदोंबा नुथों बियो फाफिया दानिया जोंहा आंनि एलबिखौ मालाबा चेक खालामबा नुथों बियो सुनिया गोसोखांदोंमोन आं बिराद फैजानो लुबैदोंमोन आं दानिया रोहना मा रोहनने किया बोला देवर्जी ने भाभी आप बात नहीं करना है सती तो मैं मन जा रहा हूँ सोने क्यों इतना जल्दी अरे रुको ना रोहन रुको ना बात करो भाभी जी के साथ बात करो कोई नहीं है बस 3 लोग है बात करो ना प्लीज इमेनाखै अनन इमेनाखै अनसुनियाखै अनन इमेनाखैया मा होनथाय जोंहा सिंखावरिया जा बुरजा मोनखादोंना जि बुरजा मोनदों सना नाबो दंमोन आं गाबोन भिडिअ हगारगोन र' दिनै भिडिअ इडिटखौ खालामनो हायासै आं मोनाजासे ना सायनानै मानानै नै आखाइफ्रा लेथ्रा जाजोबथारबाय जाखांनानै बिदिनो मा होनो आयु मा एफा बुरजा ओंख्रिलायबाय मानसिफोर बुरजाथारहाय आलासिफोर दङ इमेनाखै जोंहा अनबाय इमेनाखै अनथिखौ सोनाफोर हरखानायनि थाखाय सोनियाखै हन निदानाखै हन dan सोनियाखै हन निदानाखै बेस्थ'बान माबाबानो जाबाय उन्दुबानो जाबाय आगै दखाननि किया बोला आप कभी लाइट ऑफ कर देती हो कभी कैमरा ऑफ कर देना अच्छा इसलिए आप जा रहा है क्या अरे रुको ना देवर जी जरा मेरे को भी सपोर्ट करो ना प्लीज ओमफ्राय दानिया जोंहा आद्रासो थाबाय नुजाफैनो हाबाय मस्ट वेलकाम आद्रासो थाबाय एखे नुजाफैनो थाखाय थेंक इउ निदानाखैया जोंहा अन दानो ओमफ्राय दानिया ओमफ्राय सथिमाया जोंहा मा होनदोंथाय आंनावथ' रावबो गैया खेला हारसिङै मा होनो हरसे मा होनो दोनग्रा दोन नै मा दाबो रावबो नों एलबि होदों आरो ना दा एलबि होगासिनो दं आरो ना सोर बिदि सोरनानै दङ र' आं दोनहरनि नोंनाव अन दोनना होनि आं दोनना हरनि र' ओमफ्राय निदानागैया जोंहा मा होनथाय जोंहा बेंबेले बाजै सना दे उन्दुदो आगै उन्दुदो दे जोंहा बे अजित नार्जारिसो अके आदसा क'क्राझार सालाखाथि अके बिदिसो आरोना बिफा सना नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ दे र' आं दोननानै हरनि सथिमा र' आगै संसाराबो होदों ओंखायनोथ' मानसि गैया आंनाव ओंखायनोथ' मानसि गैया रावबो ओमफ्राय दानिया जोंहा मा होनो ओरै मा होनो खारै मा होनो गोजांबायसोब्रा दालाथो जानला
जानलालै मा जानायखो जोंहा फिफा सना ओमफ्राय दानिया रोहन देवर ने क्या बोला आपको देवर को बुखार है अच्छा आपका देवर को बुखार हुआ है क्या रोहन ओके अब जा सकता है थैंक यू मेरे को सपोर्ट करने के लिए मेरे को सपोर्ट करने के लिए थैंक यू रोहन बाय बाय गुड नाइट बाय बाय ले लो गुड नाइट रोहन देवर जी ओमफ्राय इमेना गैया मानो औ नायबाय आं कमेन्ट मानो लिरजायालै आइडिजों मा होनथाय जोंहा नायदों आं होनदों आरो इमेना जा अन होनबाय आद्रासो थाबाय मानो लाइकल' दे बाजैया जा थेंक इउ जाबाय लाइक होफैबाबो जाबाय दे ओमफ्राय दानिया जोंहा इमेना गैया मानोथाय जोंहा जोंनाव एलबि होदों आं बारा गोबाव खोलाहाय एगार'था बारदोंसै सथिमाया अन दार ओइ जोंहा सथिमा जोंहा दिनै मोनायाव एलबिया सोरनि दिनै कुसुम बिमानि ना नोंनि मोनलाय बावबाय आं ओमफ्राय दानिया जोंहा इमेनाबो थेंकिउ जनियाबो माने आब' बिराद एलबि दं बेखायनोथ' मानसि गैयाब्रा बेनोथ' बागै जाय मानसिखौ जायखौ सापर्ट होयो बेनावल' थाखायो आंथ' दा बिदिसो खालामसै जनियागै नों एलबि होदोंना होआखै जनियागै दिनै सानफ्राव ओमफ्राय दानिया जोंहा रोहन ने क्या बोला देवर जी ने आपका देवर को बुखार हो गया अच्छा ऐसा है क्या अच्छा गुड नाइट ले लो ना बाय टाटा बाय बाय करो रोहन अभी जा सकता है आपका तबीयत अच्छा नहीं है ना इसलिए बाय बाय ले लो देवर जी बाय बाय ले लो ओमफ्राय जोंनि आगै जोंहा उनाव थेंक इउ आगै सना ओमफ्राय दानिया जोंहा बि अजित नार्जारि बिफाया मानोथाय जोंहा थोद आं थांफिननोसैलां बाल आं मिथिखागौ नों थांफिनगोन नों थाखाया आंनाव साला सैमा ओमफ्राय दानिया जोंहा जनियागै अ होनबाय सथिमाया मा होनो जाब थाथारोब्रा एलबि होनायानो मारै मानसि सोर जारलासो मानसियानो गैया आं अनल' दोनहरबायहाय आङो आगै अनल' दोनहरदों कमेन्टखौबो लिरनोनो आङो माबा फरायनानै कमेन्टखौ सोरबा कुसुम बाजै होदों रानि संगिताबो होदों एलबि सोरनाव थांजेननो जालाय एखनबा समाव एलबि बेरायनो लुबैबाबो एलबिखौनो नागिरबाबो मोना बिदिनो जायो ओमफ्राय दानिया जोंहा आद्रासो थाबाय मा होनो बाजै आंना एमबि गैलालै आं होखाबाय दे आदसा दे सना दे थांबानो जाबाय दे बाय बाय दे आगै दे गुड नाइट बाय बाय ओमफ्राय इमेन आगै अन बेरे रोहन ने देवर ने क्या बोला अभी नहीं जाऊंगा अच्छा आपसे बात करके तबीयत नींद आएगा ऐसा है क्या अभी अच्छा हुआ है ना रोहन इमेन आगैया जोंहा उनाव जनि आगैया मा होनथाय जोंहा सथिमा साब खालामदो अननानै होनदों आरो सथिमा साब खालामदो अननानै होनदों सथिमा ब्लु होनानै दोनब्रा आंखौ कमेन्टआ माबा जायैनि ब्लु होनानै दोन दे ब्लु हरनानै दोन आं कमेन्ट अन होना होदोंना ब्लु होनानै हो आंखौ ओमफ्राय जिखा ओमफ्राय दानिया जा इमेन आगैया अन जनि आगैया होनदों जनि आगैया माने आब' होआखै आं ओमफ्राय मानो होआखै सना नोङो इमेन आगैया होनबाय ओमफ्राय फिफा सनिया जोंहा मा होनदों फिफा सनिया बाय बाय लाबाय आरो आदसा होबाय दे कमेन्ट हरफिनदोलाय इमेन आगै ओमफ्राय सोर दंबावोमोनथाय जनि आगैया माने आब' गाबोन मा होनो सानाव होगोन आं 9:30 एलबि आदसा दे होबानो जाबाय थांगोन दे ओमफ्राय इमेन आगैया जोंहा उनाव होनबाय आरो ओमफ्राय दानिया जोंहा सथिमाया मा होनो जेबो नङा दे होनबाय ब्लु होनानै दोनब्रा आंनाव ब्लु होनानै दोन आं गावनो दंहैयो ब्लु होनानै दोन सैमासो ब्लु थिनबाबो होआ ओमफ्राय दानिया जोंहा बे अजित नार्जारिया बिफाया मा होनथाय जोंहा आं मा होनो सैमासो आरो साला अननासो होदोंब्रा बिफा अननानैसो होदों इमेन आगै जोंहा अन होनबाय इमेन आगै अन जनि आगै अन थेंक इउ
एमेनाखै अन जनियाखै अन ओमफ्राय दानिया जोंहा लाइक 17 बाय जोंहा अजित बिफा सुनाया ओमफ्राय दानिया जा एमेनाखै अन अनबाय आरो ओमफ्राय दानिया जोंहा सुथिमाया मा होनोथाय जोंहा आं मा होनो आं थांगौनो सोलायनोसैलाय गाबोननिफ्राय टाइमखौ सोलायना ला मारै सोलायनांगौ जेनेबा मा टाइमखौ खयथायाव होयोमोन नोङो जेनेबा खयथायाव होयोमोन टाइम सोलायलायनो होननानै ओमफ्राय दानिया जोंहा रहायनाय क्या बोला आपसे बात करके बहुत अच्छा फील होता है अच्छा ऐसा क्या थैंक यू देवलजी ओमफ्राय दानिया जोंहा निदाना मा होनो अजित आदा नमस्ते रे ब्र बोला है निदाना गैया जोंहा ओमफ्राय जनिया गैया अन ओमफ्राय आरो एमेना गैया मा होनथाय जोंहा सथिमाया सोरबा सथिमा एमाव होगासिनो दङ रावबो गैया नै आं फारसेथिंजाय बेनियावहाय अन थाहरदों आं अननानै रावबो गैया अननाय हारसिङै थाबाय थानांनायखाय आं दसे सथिमानि खिफिनायखौनो नेगासिनो दं आं खिफिदोंना खिफियाखै होननानै एमेनाखै जनाखै अन होनबाय आरो ओमफ्राय सथिमाया मा होनो होबाय दे होनबाय आरो दासो जादोंथ' आरो मानिखाय रायदों आं सोलादों आंखौ माने दाना गैया जोंहा मा होनथाय जोंहा ज' होनबाय आरो ओमफ्राय आगै जनाखौ बिराद सापर्ट खालामोखाय उनावनो आं जनाखौहाय निदाना आंखौ सापर्ट खालामग्रा निदानागै एमेनागै ओमफ्राय नै दा जनियागै ओमफ्राय बिसोर फुरा थाबाय थायो आरो जोंहा सथिमा आगै बिसोर थाबाय थायो आंनावहाय आंखौ बिराद सापर्ट होयो आरो ओंखायनो उफाय गैया अननांगौबो जायो गावसोरखौ सापर्ट होनांगौ जाबाय जनियागै अनाव एमेनागै अनाव जाय मानसिया बांसिन नांथाबो सापर्ट होयो बे मानसिखौसो सापर्ट होनो गोसो जायो दे सथिमा आगै बिदि जायो खोथाया ओमफ्राय जनियागै मा होनदोंथाय निदान आदा मा ओंख्रि जाखो होनदों आरो एमेनागै अन एमेनागै अन थेंकिउ निदानागै अन ओमफ्राय बे जोहोलावबा जोंहा सुखिया अन होनबाय आरो बहा थांनानै अन जाफैगोन नों सुखिया बहा थाङा एमेनागै अन एमेनागै जोंहा अन होनबाय आरो जनियागै अन आंखौ मानो रावबो सापर्ट होआ होमबा आयौ एथ' उनाय मोनो आङो फैबाय जायो आंनाव फैग्राखौ मानो फैया नायफैया दे ओमफ्राय निदानागैया जोंहा मोजांसो होनदों माबा एमसारिखौ एसे नागिरखुमालाय नोङो माबा एमेनागै नायखुमालाय बहा दं सोरनाव दं एमसारिखौ नायखुमालाय आगै आंनाव फुरा फुल सापर्ट होनो होनदोंमोन बे सुनिया खमायलांबाय जोंहा एमेनागै नायखुमाहैलाय जोंहा अननानै दा जनियागै जोंहा अनबाय आरो निदानागै अन ओमफ्राय दाना जोंहा जोहोलावबा जोंहा अन अनबाय आरो ओमफ्राय दानिया जोंहा अजित बिफा सुनिया मा होनदों जोंहा आं बालाबो दिनैनिफ्राय फैलाबो लांबाय मा जाखो सना नों गैयाबा फुरा एरियानो लांदां लांदां जायो आंना मानो फैया जानांगौ एखे बे जोहोलावआ जोंहा अन अनबाय जनियागै अन जनियागै अन बे जोहोलावआ जोंहा खालि निदानागै अन अनबाय बे जोहोलावआ निदानागै अन बे जोहोलावखौ अन अन बे जोहोलाव सुखिया निदानागै अन निदानागै अन बे जोहोलाव सुखिया अन अन थादों एमेनागैया मा होनदों जोंहा एमाव अफिसियेल ग्रुप माबाबाय बेनो सथिमाया आंबो गांसे अन दोननानै हैगासिनो नै एनावहाय अनथाबाथाव रावबो गैयानोबा ओंखायनो अन थाना हैबाय थादों आंनियाव कमेन्टआनो माबायानो बेनिया आंनावहाय माबानो जाबावासो नटिफिकेसन हाबफैबावा एमाउन्टना फैबावा आंनावहाय माबायदिथाय एसे आगे रियल बिहैलायबाय आरो बावनोब्रा मानसिफोरखौबो एसे मागैयाबो ओमफ्राय दानिया जोंहा एमेनागै अन होनबानो बे जोहोलावआ जोंहा सुखिया अन एमेनागै अन ओमफ्राय दानिया जोंहा गुड बाय बाबीजी लव यू बोला अच्छा थैंक यू मेरे को सपोर्ट करने के लिए बाय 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 गुड नाइट रोहन गुड नाइट देवलजी गुड नाइट ओमफ्राय दानिया जोंहा बे जोहोलाव अन बाय बिफा सुनिया मा होनथाय जोंहा नमस्ते मा होनो फंबाय आं माखौ बारबाय नांगोथाय माखौ बारबाय नांगोथाय ओमफ्राय जनियानि अन अनबाय एमेनागैया मा होनो निदाना मा होनो जाखांबाय नामा आंनाव ओमफ्राय जोहोलावआ जोंहा अन आरो सुखिया ओमफ्राय निदानागै अन जोहोलाव ओमफ्राय निदानागै
iminage mantai जोंहा बिवाना माने फैयाखै नामा बे बिवाना फैयाखै गैयाखै फैयाखै थेरावसोमोन ना न'आव सफैनानै ओइ मामि ओमफ्राय दानिया जोंहा बिजेलाव अन जानांगौ ओमफ्राय दानिया जोंहा अफिस नुजाफैनो हादों आं हले सापर होआलै ओमफ्राय नों सापर होखाया सनिया मिथिखागोन नों थाम्फै दांग्रा बायदि दसे ब्रें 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 बायदि फ्लद थांबाय नों बिदिनो बिजेलाव जों अन जानांगौ ओमफ्राय बिजेलाव जानांगौ ओमफ्राय बिजेलाव ओमफ्राय दानिया जोंहा नायनो होयोमोन आं गाबोननिफ्राय सोलायसिगोन आं बे टाइमाव होनांगौबा माने होआब्लाबो सानावनो हो नोङो मोनायाव बिराद मानसि जायो मोनायाव मानसियानो बांद्राय होननाय मानसि फैयो दानोथ' नुबायना मानसियानो गैया मोनायावहाय मानसिया सिगांहाय मेनखा आसुगुराबो खर' जादोंना बिराद सादों हाबाब माथो मिरौनो हाबावनांगौथाय सादों बिरादनो इमिनानो बुस्थुआ बिदिनो सोलायो टाइमखौहाय ओमफ्राय दानिया जोंहा समावहा माथो जोंहा लाइक दान होनबा ओमफ्राय दानिया जोंहा थेंकिउ जोंहा लाइक होफैनायनि थाखाय ओमफ्राय दानिया जासिगोन अनबाय आरो ओमफ्राय इमेना गैया अन अनबाय दाना गैया अन अनबाय आरो ओमफ्राय इमेना गैया होनदों औ मा होनोथाय जोंहा लाइक थांनाय होनबा होनासै आरो राबाय नागारथ'नोसै होनबा मोनसेजों ओमफ्राय बिफा सनिया मानोथाय जोंहा माहाजोन नालाय बेखायनो रावबो गैया रावबो गैयाथ' आरो खिथानायासो फैसाबो सोनासै गेजेराव मानदाय सुखिया मानो अयथासार एरबि बिदिनो ओमफ्राय आंनाबासिमल' मोनसै 11थासिमल' होनानै दोनसै उन्दुनोसैसो आं 11थासिम होनानै उन्दुनोसैसो आं ओमफ्राय दानिया जोंहा ससियेल मिडिया मा होनदों आरो ससियेल मिडिया जोंहा होनदों सुखिया उन्दुनोसैसो 11थाबानो दाना गैया ओमफ्राय जोंहा ओमफ्राय दाना जोंहा सुखिया ओमफ्राय दानिया जोंहा इमेना गैया ओमफ्राय बिफा सनिया मान एमाव रानि ओमफ्राय बिफा सनाबो सना मा खबर खि बुं दानिया जोंहा मिनिनानै मा होनदों दानिया जोंहा निदाना गैया जोंहा अनबाय आरो बे जोहोलावा जोंहा अन हरबाय थेंकिउ इमेना गैया अन बे जोहोलावा ओमफ्राय निदाना गैया बे जोहोलावा होनबाय आरो थेंकिउ सनाखौ ओमफ्राय दानिया सथिया मा होनदों मानो हाबा बेबा मा होनो आनसाब खालामनानै साब खालामफिन होनबाबो जायो आं खालामफिनबायथ' जाया ओमफ्राय एमजेनाबो फैया आंनाव नटिफिकेसन फैया कुसुम दिमाना फैयो आं कुसुम दिमानाव थांखायो ओमफ्राय एमजेनाबो फैया ओमफ्राय एयारनाबो नागिरनांगौसो जादों बेनाबो ओमफ्राय दानिया जोंहा सनिया गोजा अनामबो निदाना सनिया थेंकिउ सनाखौ जोंनियाव निदाना माबा इमेना गैया दुनिया गैया इमेना गैया थेंकिउ सनाखौ ओमफ्राय दुनिया गैया इमेना गैया थेंकिउ सनाखौ ओमफ्राय दानिया जोंहा बिफा सनिया मा होनदों जोंहा अजिदा आंथ' मा होनो लाइकखौनो मा होनो हरखालाबा आदसा बाराबो
On. Hello. Thank you so much.
So on. Thank you. Ở đây. Ah. Thôi chứ là bên thằng nàyคือ 啊。thì thì thì phải thông qua什么的。哎呦，哇！我那我说了，可以上不了，家里不破事。我是说那他有点差，这我这他妈的鬼上他人。on. Hey.
49.
आइदै मा मानसि सफैखो एवजादोसोलै बालाखौ someone thank you हमथाबाय बिमा अनसै नो गासोरो होनाया ओमफ्राय नों डाइरेक्ट बेखौनो दोनखासिगोन दा बेखौनो दहायनिखौ गोदान होफिनगोन दा
खेबसेनो हाखाबाय नोंसोर दा दानबाय दोननो दं माथो दानबायानो माथो नोंलाय माथो जों एन्जय होदों एसेसो दं हानायाबो होगासिनो दं ओमफ्राय how do I notice एसे दं थियाथ' होगासिनो दं एन्जय होदों आरे गुसु मोनबाय थुरुनो भिडिअ होदों नामा बे भिडिअखौ होलायबाय मा फाग्लासिन भिडिअ लाबोखोलै बे लागाव हाबखोबाय देनजार भिडिअ लाना फैबाय एबारावले थुरुनि फाग्लिया र' नायगोन आं How was she go? 92 views from
दे उन्दै बोरै बोरै उन्दुखोलै जारलासो दाखोन जाजोबगोन मानसिया गोदोना गोलैनायथ' गोजाजोबखानांसिगौ खरखा खरसिनबा आलाद्रायथारो मानसिना जालायबाय दे जोब्रानाय खालि जोब्रानायल'खा मानसिखौनो गिजोबो खर'नायखौ नोंनो जोंलाबाय बेसेबां जाखो
सय मिनिट थाबावनोसै 6 मिनिट थानानै दोनसै Allez